Wow. Nah, item naik naik na. Day for 2024-26. Baiklah, nulah. Malah nunggu penir. Apa dengan oma? Oma. Mengkasihbu pala dasa. Cikse गाबखांबाय. Hai लोगोफोर. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। नै जोंना दिनै फेयरवेल दोङो ओमफ्राय जों दा थांगासिनो आरोना सानाव जि गोसा। नै लोगोफोरा बिथिंजाय देलाय थांदों दिनै एकदमबारे पुरा दिनै इउनिफर्म गैया आरोना इउनिफर्म गानाखै फेयरवेल नालाय दिनैनिफ्राय जोंना एम ए आ जोबसिगोन आरो जोंखौ बिदाय होसिगोन। माने जोंनिया बेट्सआ 2024 निफ्राय 26 आरोना बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बायबाय होनना थांनांसिगोन आरो जों नायलांबाय थादों नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि फेयरवेलखौ खुङो नोंथांमोन खिन्थिबाय थानोसै बिउटिफुल गार्ल भिडिअ बिउटिफुल आपेल फिथाइ बायदि जाजोबना फैदो बा नायथेबनायखौ नायग्रोना नायनायनि मा लिरनाय दं बेहाय मायो बर' बिफान बिदाय फोरबो 2024-26 गावदां सिख्लाफोर बिथांमोनखौ बिदाय होजोबसिगोन दिनै गाबदो दायो रुखु बयबो आहाबो नाय आयौ माथो खायदोंसो नालाय सिरि गाखोदो दाना Maha. Baiklah, nulah. आरोबाव आं सिनायथि होगोन जोंनि बिफाननिनो लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि मेदामखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय बिथिं बेखौ मोनाखैबो जानो हागौ नाथाय आं मोनदों नाथाय आङो गुगोलाव इउटिउबाव बहुद नायोमोन होमबा लेबुलाखौ आङो मबाइलाव समायना नुयो होमबा जों मेदामजों लोगोसे खामानि मावबोनाय बेफोर माखासे आरो दानिया मा जाहैबाय जोंनियाव फरायसाफ्रा ओरैबायदि बुरजा जाबाय फरायसाफोरनि अनजिमाया जों साफा खाफाल गोनां सुबुं आंबो जिरायनाय गासै मेदाममोन आरो मानगोनां सार बेयावनो बाहागो लानाय बा जोंजों नुजाथिफैनाय नों माला नोंबो पनिर ओमफ्राय नोङो अमा लाबाय रिल्स बानायनाया इउनिभारसिटि लाइफआ जोब्बाय दिनैनिफ्राय फेयारवेल होबाय जोंखौनो जुनियरफोरनि अननाय बा अननाय जोंबावनाय
भिडिअ लाखांबायनो गाइसमोन गासैबो फालो फालो दासो थांनो थियारि हाय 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 जादोंमोन गावदां गावदां बिबार बादि फट'बो लाखांबाय नै लोगोफोर दानाबा थांगासिनो क'क्राझार बिथाङा क'क्राझारनि लोगो मोनथ'नाय नंला फेरवेल होबायना 19 मे गैथ'ला लोगो मोनथ'ला लोगो मोनथ'ला बेनो लास्ट मना पद्मा गाबसोबायबो ओमफ्राय गाबबाय जोङो थिगसे गाबखांबाय दा बेलासिनि बेसेबां रिंगा जाखो नायदो टाइमखौ 6:25 रिंगा जाबाय 6:25 ओमफ्राय जों दा नै थांगासिनो फैनानै 10 बाजिनिफ्राय 6:25 जाबाय औ मोनालायबाय ओमफ्राय दिनै फेरवेलबो होबाय नालाय एग्जाम 22निफ्राय दोङो एग्जाम जोबनानैथ' न'आव गासिबो थांजोबनाय जासिगोन लोगो मोनथ'नाय नंला एग्जाम टाइमावल' लोगो मोनसिगोन आरो नुलायलाय एबारनिफ्राय नुलायथ'ला बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव MA बोसोरनैल'थार लोगो मोनबाय ना हाग्राया MA फोजोबनानै जोब्बाय बोसोरनैल' बिराद लोगो मोजां मोनथारबाय मोनो जों फरायनानै थांनो बादो गारनानै नै लोगोफोर फै फै जों मोना फैलायलांबाय जाग्राबो लाबोलायबाय जाग्राबो बायना लाबोफाबाय आलु मैगं थाइगंबो केरेला आंबो लाबोबाय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावसै आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बाय बाय बिदिब्ला बाय बाय आखाइया बाय बाय होनजा गैला आंहा जाबाय बाय